हाय गाइस नै दिनै जोबोद जोंनि जानाय हालामाव अखा ओरैबायदि अखा माने दिनै बहुद खामानि दंमोन आंहा नाथाय थांनो मोनदिया अखानि थाखायनो नै नोंथांमोना अखाखौ नायनानै इमान समायना अखा ओरैबायदि गोसा हादों ओरैबायदि गोसा हादोंना जाहाथे माने एक मिनिटबो नों थांनो हाया जादों साथा लानानैबो थांनो हाया नैबे सासे गथ'आ अखायाव मोजां मोननानै दुगैलागासिनो दं रायजोफोर नायना लाना सोर गथ' सिनायदोंना रायजोफोर नोंथांमोना बे गथ'आ दुगैबाय माने नै दै गोलैनायजों बे दुगैबाय थादों माने ओमफ्राय ओरैबो फारसे दै गोलैनाय दं बेयावबो दुगैदों माने बेखौबो नायना ला नै दै गोलैनाय दं नै मोनसे नैयावनो दुगैदों आरो मा मावगोन मा मावा मा खालामबा मोजां जाबावगोन बे अखा बोथोराव जोबोद खामानिबो दंमोन नाथाय थांनो मोना नै दिनै बिजनेस प्लाननिबो मिटिं दंमोन बे मिटिङावबो ट्रेनिङावबो आं नुजाहैनो हादियासै दुखुनि बाथ्रा नाथाय मा खालामबावनो कार गैजा रोङा कार थानायबानो थांनानै माबानो हागौमोन दा बाइकआवथ' थांनो हाया बाइकजों थांबाथ' सिजालांजोबगोन ओंखायनो कार नांगौ गोनांथि जादों खिन्थु रां रुफा गैया माजों कार बायगोन जेबो उफाय गैया दिनै भिडिअ एसे खालामनो सानदों बे अखा बोथोरनि थाखायनो जोबोद अखा हादों आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोननो देखायलांगोन दैबानाफोर जादोंब्ला दिनै आं बे अखाखौनो देखायनो होननानै नोंथांमोननो दिनै आंनि चेनेलनि गेजेरजों दैथायहरदों आरो जाहाथे नोंथांमोना दा बर्थमान मोजां दंब्ला आसा खालामो मोजाङैनो दं जानांगौ आंबो मोजाङैनो दं दिनैनि भिडिअ खालामनायखौ आं एडिटिं खालामालासिनो हरनो सानदों आरो अखाखौ देखायहरनो होननानै जोंनि हालामाव जोबोद अखा हादों रायजोफोर